नाबदि समाव बड'लेण्डनि गासिबो रायजो राजाफोर आउट अफ बड'लेण्डनि गासिबो रायजो राजाफोर जाथाय जानायनि सायावहाय गोबां दावराव गोबां मुखुब रायजो राजाफ्रा सोरबा सोरखौबा दुसिनाय सोरबा सोरखौबा सोंखारिलायनाय बे समावनो सोरबा सोरबा मोन्दों पलिटिकेलनि इस्यु बाहायनो राव सोरबा सोरबा मोन्दों बे समावनो पलिटिकेलनि इस्यु राव बाहायनो थाखाय मा पलिटिकेलनि सायाव बाथ्रा बाहायनो थाखाय सोरबा सोरबा चान्स मोन्दों स' आं बिनिखायनो बुंदों आं अलवेज बुंबाय थायो पलिटिक्स हाबनाङा पलिटिक्स दाजाबनाङा बेफोरबायदि बाथ्राखौ सिरियास मुभमेन्टआव लांनांगौ पलिटिक्सआव लांनाङा आं बे बाथ्राखौ बुङो दिनै बेवहाय धरना होनायनि बाथ्रा आं खोनानो मोन्दों बेवहाय आं नोंथां मोनसे खोन्थानि मोनसे बेखौ नुबायना नोंथांमोना नुबायना बेखौ Come all, let's stand united for the protection of Bodo people. Come all. Rally for protection and justice of Bodo people on demand of justice for Jongsar Musahari and Janok Kumar Brahmo. Suspension of additional SP of Kokrajhar. Stop the fake encounter on Bodo youth. Venue BTC Secretary Kokrajhar DC Official. Organize खालामनाय जादों All BTR College Student Union. Actually बे All BTR College Student Union दंना गैया आं बेखौ मिथिया बाट किन्तु बिथांमोनहा बेखौ बानायदों आरोना All BTR College Student Union means BTR नि सिङाव थानाय जेसेबांखिनि कलेज बिनि फरायसाफोरखौ नाजावनो लादों आरोना गाबोन 21 सेप्तेम्बर आरो लोगोसे 3 रिंगायाव जागोन बे जाथाया आरो लोगोसे आं जुदि बे बाथ्राखौ बुंगोन जुदि जामारोब्ला नोंथांमोना मोजाङै खालामलांबानो जाबाय बेखौ आरो लोगोसे गिबि गिबियावनो आं बुंगोन नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमनानै जय बर' हारिनि जों जेब्लायबो बर'नि थाखाय खौसेथियै थाबाय थानांगौ आरो थाबाय थागोन जिउ जोबजासिम नङा होमबा दिनै सानै मानसि गावथारजादों मोनसे फेक इनकाउन्टाराव बाट ULB नि मानसिफ्रा बेवहाय बुंखाबाय रोखा फोरमायदों बाट जों बेखौ मिथिया जे बिथाङा ULB नि ना मामोन बाथ्राया मोनथिनो मोन्दों माखासे बाथ्रा जे बिथांमोनहा माखासे उदखारि खामानि मावदों मादों बे बाथ्राखौ मिथि मोन्दों खिन्थु जेबो प्रुफानो गैया सोरनिफ्रायबा पाब्लिकनिफ्राय कमेन्ट मोननायमोनब्ला मोजां जागौमोन जे बे मानसिया ओरैबायदि बाट जोङो सिंसो मोनथिनो मोन्दों जे सोरबा बेबायदिमोन बे मानसिया बेबायदिमोन बेबायदि आरोना खिन्थु रावबो पाब्लिक कमेन्ट होआखै जे बे मानसिया बेबायदिमोन होननानै स' बिनिखायनो जों रावखौबो ब्लेम खालामनो हाया जेब्लासिम जोङो बे मानसिखौ प्रुफ होनो माने बिनि सायावहाय प्रुफ मोना दिनै जों बेसेबां सावगारि मोनखो बेसेबां जोङो दुखु नुखो गाव बे सासे हिन्जाव मानसि बिनानाव मानसिया गावनि अनिसा होननाय फिसाजो गोरलैथार बे गथ'खौ लानानै बेसेबां गाबदों जोंबो नुनानै गाबदों मेगननिफ्राय मोदै गदों जोंबो दिनै बे फेक इनकाउन्टारनि थाखाय अल BTR कलेज स्टुडेन्ट इउनियना मोनसे प्रग्राम लानो नागिरदों गाबोन बेनो जाबाय 3टा बाजि BTC सेक्रेटारियेटनिफ्राय क'क्राझार DC अफिससिम डिमान्डआ मा एडिशनेल SP खौ क'क्राझारनि एडिशनेल SP खौ सासपेन्ड खालामनायनि नोंथांमोना फैगोन ना फैया आरो जामारगोन ना जामारा बे बाथ्राया आंनाव दासिमबो खबर फैयाखै नालाय आंनाव जास्ट नटिससो फैदों नङा होमबा आंनाव जास्ट बेखौ प्रग्राम जागोनखौ जास्ट बेवहाय लिरनाल'सो होदों नालाय बाट जामारगोना बेसेबां सैथो बेखौबो मिथिया नालाय आङो ओंखायनो बेबायदि आरोना जय बर' हारिनि जय बड'लेण्डनि जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मआ सोरगोआव आलो गोजोन रायजो मोनजाहैदों बा अबुंलावरिनि बिखायाव बोजबनानै थानो मोन्थों बा अबुंलावरिजों बोजबना लाजाफादों अबुंलावरिजों थाफानो हाथों सोरगोआव जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि थाखाय बिथांमोना बेसेबां गाज्रि जोंबो मिथिया दे जों जानला मालासो जों बुंलाबायो मिथिबायना जों जानला मालासो बुंलाबायो बाट जों दुखु मोन्दों बिकज बिथांमोननि न'खरनि सिटुवेसना ओरैबायदि हालोदा गाज्रि जाय मानसिखौ हमखादों जुदि सासे मानसिखौ जुदि हमखाबायबा एरेस्ट खालामखाबायबा बेखौ गावथारनांगौनि गोनांथि गैखाया
गस्लायाबो सोलायनायखौ जों नुनो मोनदों। जाय मानसिया पुलिसा बै समाव थानाया बेबायदिमोन गस्लाया आरो लोगो लोगोनो गस्लाया बेलेग जाबाय। जुदि बे समावनो खिथुउनथिंजाय जुदि बे पुलिसा फैदोंमोनब्ला अब्ला बे जुदि जिरना दंमोनब्ला जोखोम जानानै बे समाव नुना खारदोंमोनब्ला अब्ला लोगो लोगो गस्लाखौ गानहैग्रोबाय नामा रुमाव थांनानै आं गस्ला आर्मि ड्रेस गस्लाखौ गानग्रोनोसै आं बिनि उनावहाय आंखौ गावथार नङा होमबा जोंथ' माने सावगारिखौ जों नुनो मोनदों जे जिरायनाय समावथ' गस्लाया बिथांना नैबायदि खालारमोन दै बेबायदि खालारमोन ओमफ्राय जेब्ला गावथार जायो गावथार जाखांनायनि उनाव बिथांनि देहायाव मा दङ आर्मि ड्रेस अब्ला बै समाव खिथुउनथिंजाय फैनाय समावहाय पुलिसा खिथुउनथिं फैनाय समावहाय बिथांखौ जेब्ला गावथारनो नागिरबाय गावथारबायानो हमना ला अब्ला बै समावहाय मा र' पुलिसा खिथुउनाव दङ आं रुमाव थांग्रोनानै आं ड्रेस गाननि आर्मि ड्रेस नङाबा आंखौ माबा आफादनि मानसि साननाय नङा होमबा बेबायदिसो साननाय जाहैबायना पलिटिकेलनि बाथ्रा दा बुं पलिटिकेलनि बाथ्रा दा बुं आं बेयाव पलिटिकेलनि बाथ्रा सावरायनो फैयाखै इउनिटि जों जानांगौ बाट पलिटिकेलनि बाथ्रा सावरायनानै इउनिटि जानाय फैया मिथिबायना आं सोरबा सासे पलिटिक्स लिडारबो नङा जे बेयाव पलिटिकेल सावरायनो मुसुखा नार्जारि नोंबो लोगो लाफादो औ प्रग्रामनि खोथाखौथ' मिथिबायना बाट जोंनियावहाय खबर गैया नालाय मिथिबाय नङा होमबा स' बेनिखायनो जों एसे उसुबिदा अकवार्ड मोनो थांफानो जों थांनो आंगा सांगा जाहैयो थांनानै मानि कुमार बेखौ आङो निउसाव होखाबाय नोंथांमोना सोर सोर फैगोन गाबोन जुदि फैयोब्ला जुदि जामारोब्ला प्रग्रामा अब्ला नोंथांमोना फैनानै मोजां मोजां खालामना थांबानो जाबाय प्रग्रामखौ मोजां मोजां खालामना थां मिथिबायना सिस्टेमखौ मोजां खालामथां सिस्टेमखौ मोजां खालाम जानला मानला नङा मोजां डिसिप्लिन थां नोंथांमोना जुदि दुलाराय बर' फरायसा आफादजों दरना होखांखाबायबा एसेबाबो मोनथिखागोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा बेसेबां डिसिप्लिनै दरना होयोमोन आरो दाबोथ' होखायोआनो जागोनखौ बिटिसि सेक्रेटारिनिफ्राय आरो बिनि गेजेराव माबा मा होनोमोनलाय क'क्राझारनि डिसि अफिससिम बिटिसि सेक्रेटारिनिफ्राय क'क्राझार डिसिसिम डेभिड बसुमतारी खुगाखौ नङा सरि राजु बसुमतारी खुगाखौ सामोल खालाम मिथिबायना बुंनो मोनदों होननानै जानला मानला बुंनाङा मिथिबाय टाइम लायै टाइम बाथ्राखौ बाहाय टाइम लायै टाइम बाथ्रा बाहाय ओरैनो जानला मानला मोनदों होनना कमेन्ट खालामनो मोनदों होननानै कमेन्ट खालामलाबायनाङा डेभिड लायनो राजु मुसुखा ब्र जोंबो इनभाइट मोनाखै थारैनो डिसि एसिपिआव सासपेन्ड खालामनो नाजाथारनांगौ आरो बे बर' पुलिसफ्रा बिराद होबथायो आंथ' बे ट्रेफिक पुलिस गुफुर खानाय बोरायखौ थिगसे जावखागोन र' गाबोन दे मुसुखा नोंसोर मोजां मोजां थांदो मोजां मोजां खालामदो जै बड' स्टुडेन्ट इउनियननि जै दुलाराय फरायसा आफादनि गासिबो जेसेबांखिनि बिटिआरनि कलेज स्टुडेन्ट इउनियननि नोंथांमोना जयै लैहोर लैहोर जमा जालायनानै गाबोननि प्रग्रामखौ खालाम आं मानसि दैथायहरगोन भिडिअ खेबनो थाखाय आं फरायनो हागौमोन दे गाबोननि नटिसखौ नुदोंना नोंथांमोना दा एसे भिउ जाहांबाय 450 जाबाय नोंथांमोना गाबोननि नटिसखौ नुदोंना
गाबोनहाय धरना बानायनो नागिरदों, धरना खालामनो नागिरदों जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि सायावहाय जे बिथांमोनखौ फेक इनकाउन्टार खालामनाय जादों बेनि सायावहाय। आरो बे फेक इनकाउन्टारा बेसेबांसो सैथो बेखौबो जों दासिमबो जेबो रोखायै मिन्थिनो मोनाखै, बाट गावथारदों। खिन्थु बेवहाय जों रोखायै हमनो हायो पुलिसा खिथुनाव दंखायोमोन, बिथांनि गाननाया बेलेग आरो बिथाङा जिरनासो दङ जखम जानानै, आरो बेखौ बोरै इनकाउन्टार खालामखो? सापस हमना ला बे जखम जानानै दङ, खिथुथिं फैबाय पुलिसा बेखौ गावथारनो नागिरदोंमोन, बे खारबाय बेयावनो गावथारबाय बेखौ मानिबाय। खिन्थु ड्रेसा मानो सेम जायासै? ड्रेसा मानो एखे जायासै? ड्रेसा मानो उन्दुनाय समावहाय बेलेग आरो बिनि समाव बेलेग? ना बेखौ डक्टरफ्रा सोलायबाय? दैमा नार्जारि बहा जागोन बाहाय प्रग्रामा? बेयावहायथ' लिरनाय मथेब्ला बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय लानानै क'क्राझार डिसि अफिससिम रोखायै खोन्थायाखै सोर बानायदों दै। खिन्थु बेवहाय अर्गानाइज बाय अल बिटिआर कलेज स्टुडेन्ट इउनियन होन्दों नालाय, दाथ' अल बिटिआर कलेज स्टुडेन्ट इउनियन होननायथ' गैया नालाय, नङा होमबा? दाथ' अल औ र' दै नै नै डनेसन हरदों रायजो राजाफोर, डनेसन। जों मोनसे बैसोर न'खर मोननैनाव जोंसार आरो जनक कुमार ब्रह्मनि न'खरनो जोङो माखासे जयैनो रायजो राजा जथाय जालायनानै जों जि हायो हैनो सानदोंमोन। जोङो जाहाथे बैसोरनि गाबनायनि जे मोदैखौ हुगारनो थाखाय एसेब्लाबो बिसोरनि जे लस जादों, खहा जादों, बेखौ जों होजोबनो हाफिनाब्लाबो जों गावनिफ्राय थाइसे थाइनै पकेटनिफ्राय जों नाजालायनानै, बाराखौ नङा जि हायो नोंथाङा। नै सोरबा सासे मानसिया हरदों, जास्ट दासो हरदों आरो बेबायदिनो हरगासिनो दङ। आरो नै सोरबा सोरबा हरदों, र' आं खोन्थाबावनो नोंथांमोननो, नोंथांमोनाबो हरबानो जाबाय, आं डिसक्रिपसनाव होनानै होगोन, मिथिबायना? एक्सुवेलि आं कमेन्टआव होना होनि, बेखौ कमेन्टआव होनो हागोन। नै सोरबा 300 हरदों, सोरबा 500 हरदों नायदो, सोरबा 200 हरदों, सोरबा 100 हरदों। नैबे बिथाङाबो डनेसन हरदों। नोंथांमोना मा खालाम, डनेसन हरोब्ला नैदि बायदि डनेसन हरबाय बेयाव फट' साफायनानै हो। आं लाइभ फैनानै खेबसेनो देखायना होगोन सोर सोर डनेसन होदों, मिथिबायना? लाइभ फैनानै खेबसेनो देखायना होगोन आं, बोला बोला ओरै देखायगोन आं। नोंथांमोना डनेसन होबाथाय बेखौ आं बोब्ला बोब्ला देखायगोन गासैनिखौबो। रिसिप्टखौ हरबानो जाबाय दै, बेयावहाय फट'जों एड खालामना हरफा। मबाइल नाम्बार गुगल पेनिया जाबाय 9476977067। गुगल पेनि नाम्बार दै 9476977067। आं खेबसे बुंबावनि गुगल पे नाम्बारा दै, जों माने खौसेथि जानानै जोङो माने जयैनो जों बर' हारिनि जानानै जों थांगोन नालाय, गासैबो बर' हारिफ्रा मानसिफ्राथ' फैजोबनो हागोन बे हायो बेथ' नङाना, सोरबा सासे मानसियाथ' खालामनांगोन नालाय। स' आं बिनि रिक्सखौ लाबाय आङो। नोंथांमोना गोसो बायदि इनकुरि खालामना गोसो उनफ्राव खालामबानो जाबाय, खिन्थु बे समावहाय जोङो मदद खालामनायनि सम। स' बेवहाय माने जि हायो नोंथांमोना। अके, सासे मानसिया आंनाव माबा हरदों बेवहाय, हाय दा प्रकाश उन्दुबाय नामा? आं नोंनाव फंनैसो खोथा सोंनो सानदोंमोन, बिनिखाय आं फन हरदोंमोन। स' रायजो राजाफोर, मैयानि जे मोनसे नटिस होदोंमोन नोंथांमोना नुदोंना? बिनि सायाव आं बेसेबांबा गोबाव भिडिअ बानायदों। बे जाबाय 12 आवार्स बन्द' जागोन दिनैनि दिना, खिन्थु अफिसियेलि बन्द' नङामोन दिनै।
रायजो राजाफ्रा खिन्थु दखानखौ बन्द खालामनानै थाबाय थाङासै क'क्राझाराबो बन्द जादों मिथिबायना बिजनिथिंबो बन्द जाजोबदों स' गासैबो बन्द दिनै खिन्थु अफिसियेलि बन्द नङामोन आरोना अके डेभिड बसुमतारी बुंदों ब्र मानो रिप्लाय होआ नों फैया नामा ब्र गाबोन अन्नानै फैनो नाजादो रा ब्र नों फैबा गोसोआ मोजां मोनगौमोन फैदो रा ब्र प्लिज अके डेभिड बसुमतारी थांनोथ' हायो दा माने थांनानै आंगा सांगा जाहैयोना सासे जेनेबा बिनि मेनफोरजों जों रायज्लायनो मोनोब्ला एसे थांनो हायो आरोना खिन्थु बेयावहाय आंगा सांगा बोरै नोंनो साननानै नायलाय आं बोरैहाय आंगा सांगा जाहैनो देलाय बुंलाय एसे उसुबिदा मोनो नोंनो साननानै नाय डेभिड बाद दे बे दैमुनिखौ मिथिबायना जावखांबाय आरो सनस्लिमबाय बे बाथ्राखौ रोंजोबसै जावखांबाय आरो सनस्लिमबाय बे बाथ्राखौ रोंजोबसै मिथिबायना बे दैमुनि बाथ्राखौ रायज्लायनांला बुंग्राया बुंबाय थाथोंसै बे सासे बिदिनोखासै नालाय बे बिदिनो जियानो बुंदों बुंथों नङा होमबा आरो मोनसे बाथ्रा बुंदोंना नों बे जोंनि पर्बत जरानि टिपकाइनि लांनायखौ नों खबर मोनदों नामा आं मोनाखैथ' स' माने मा बाथ्रायाव थादोंलाय जोङो जेनेबा ट्रेडुजि एप्स नङा होमब्ला ट्रेडुजि एप्सआ गुगोल प्ले स्ट'राव फैबाय बाट कानेक्ट जाथ'वाखै दे आं आपल'ड खालामफिनगोन नोंथांमोना दायो इनस्टल खालामबाबो आनइनस्टल खालामथ'ना लानाङा जुदि इनस्टल खालामदोंबा आरोना गुगोल प्ले स्ट'राव फैबाय टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय बेयो रिल'ड जानो हायाखै रायजो राजाफोर गुगोल स्ट'राव फैबाय ट्रेड'जि लिरना होबानो गुगोल प्ले स्ट'राव फैगोन आरोना खिन्थु बेवहाय मोनसे बाथ्रा बुंदों कि माखासे जि जोमखौ गामसा माबा जि जोमा आर'नाइ बारा होनना बुंदों स' बे आर'नाइनि दामा बारा बे आर'नाइनि दामा बेलेग आरो गुबुन आर'नाइनि दामा बेलेग मोनफ्रोमबो आर'नाइनि दामा बेलेग बेलेग दै भाइमोन आंनि फंबायमोन बिनानावमोन बिदामोन गासिबो माने जेरै आखाइनि आसिया समान नङा बेबायदिनो जिनि क्वालिटियाबो दामा गावबा डिजाइना डिजाइन जोंथ' बानायाना बानायग्रासो बानायो नङा होमबा बानायग्रासो बानायो अबेबा माने 100 थाखानि मोनो अबेबा 80 थाखानि अबेबा 150 थाखानि अबेबा 200 थाखानि अबेबा 300 अबेबा 1000 गाहाम लायो आर'नाइ ओरैबायदि दं आरोना जायहा जायखौ बायनो गोसो बेहा बायना लायो नङा होमबा जायहा गामसाखौ जियानो बायनो गोसो बिथांमोना बायनो हायो नङा होमबा जियानो जादोला अके बेखौ जोंना टपिकआ बेलेगमोन दायो नोंथांमोना बेखौ बुंनायसोखायसो आं बे टपिकआव फैबाय थायो जिकेन बुंदों आरो जाय मानसिया बेबायदि बुंदों खमाव मोनो मायो बिथांमोनखौनो बुं बबे जायगायाव मोनो सों मिथिबायना स' आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों दै नै आरो बेयावबो नै मन्देस बसुमतारी पेड 100 थाखा हरदों मन्देस बसुमतारीया दासो गुगोल पे खालामहरदों आं गुगोल पे नाम्बारखौ बुंदों 9476977067 मिथिंगा नार्जारियाबो गावनि इउटुब चेनेलावहाय आपल'ड होदोंमोन जे जोङो जयैनो खौसेथि जानानै जोङो बेयावहाय थांनानै न'खर मोननैनि थाखाय जों न'खर मोननैनिबो एकाउन्टखौ जों होनो हायो खिन्थु सोरनि एकाउन्टआव हाबदों बांसिन जों बोरै मिथिनो जोंथ' समानसो होगोन ना नङा होमबा सोरनिबा एकाउन्टआव बांसिन हाबब्ला बैनियाव हाबाब्ला होमब्ला मा जागोन बेलाय होमब्ला मा खामानि मावनाय जागोन जों बिदिखौ लुबैया मिथिबायना जों बिदिखौ लुबैया जों लुबैयो समान मोनथाय मिथिबायना जों बिनिखायनो जों नांगौबा जों रिस्कखौ उठायगोन नांगौबा जोंखौ सोरबा बखिदोंआनो सोरबा जोंखौ बखिदोंआनो ओरैबायदि प्रकाशा होननानै नांगौबा चेक खालामफै बखिनायनि अनगा चेक खालामफै अपेनलि चेक खालामफैबानो जाबाय खुलायो आरोना बिशाल मार्केटनि खाथियाव थायो आंनि अफिसा बेयावनो दङ बिशाल मार्केटनि खाथियावहाय फै कल खालामफै नाम्बार अपेनलि दंखायो गोसो जादों फै स्टेटमेन्ट नांगौ फै लांफै गोसो बायदि मिथिबायना ओरैबायदि आरोना माने लाइभ भिडिअ खालाम भिडिअखौ फैदो आदा नोंनिफ्राय जोंनो स्टेटमेन्ट नांगौ होननानै लाइभ एकदमबारे फेसबुकआव लाइभ होगा मबाइलखौ लादो ओरै लुदो आदा नोंनिफ्राय स्टेटमेन्ट नांगौ स्टेटमेन्ट नांगौ होमबा लाइभ होगा आंखौ एकदमबारे मिथिबायना जुदि आं होआब्ला डाइरेक्ट लाइभ होबाय आदा जोंनो डनेसन खालामनायनि स्टेटमेन्ट नांगौ डाइरेक्ट बेबायदि होफैखा मिथिबायना माबा मोनसे नांगौब्ला आं डाइरेक्ट बुंखायो रायजो राजाफोर दा मोनसे बाथ्रा बेयावनोखि सोरनाव बांसिन हाबगोन जों मिथियाना जोंथ' समानसो होगोन नङा होमबा फन पेआवबो हरनो हागोन फन पेनि नाम्बार दङ बेलेग YBL @9476977067 @YBL नामा
आं बेयाव डिसक्रिपसनाव आपडेट होगोन दे आं डिसक्रिपसनाव आपडेट होनो हागोन गाबोननि दिन मोनसे प्रग्राम दङ बे प्रग्रामानो जाहैबाय गेदारिं जानाय नायदो ओके कमेन्ट नाया होनदोंना कमेन्ट नायनोसै एबार जाय मानसिफ्रा माबा मोनसे कुइसन दङ नोंथांमोना डाइरेक्टलि सोंनो हासै एबार आं फरायगोन बारा गोलाव नङा दे एसे सुंद'ल' एसेल' सुंद' बिराद कमेन्ट खालामदों नालाय गासिबो फरायगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मानो लाइक खालामा 766 लाइक दङ बा 390 लाइक माब्रै बुजिनो थाङा मा एप्स दा एप्सनि नामा ट्रेड'जि TRADOJI बा दायो रिल'ड जागासिनो दं दै दायो आपडेट खालामफिनगोन दायो नोंथांमोना खामानि जानाय नङा बियो इनस्टल खालामबाबो खामानि जाथ'नाय नङा आरोना रेटिंखौ मोजांखौनो होबानो जाबाय नोंथांमोना आदा नोंनि बिएम सोदोब चेनेला मा जाखो माथो नुला आदा नै बेनोथ' बे एन्टनि बसुमतारी बुंबाय आदा नोंनि बिएम सोदोब चेनेला मा जाखो नुला माथो नुलानो आदा स' बेनो आरोना मानसिफोरनाव नटिफिकेसन थाङा चेनेला मा जाना दं बेखौ मिथिया आङो नटिफिकेसन थाङा एसेबां बुरजा साबसक्राइबार दङ मानसिफ्रा सानोसै प्रकाशखौ सैला मिथिबायना नायदो नोंथांमोना कमेन्टआव नाय आदा नोंनि बिएम सोदोब चेनेला मा जाखो माथो नुलानो आदा नै ओमफ्राय दा मानसिफ्रा मा सानगोन प्रकाश नार्जारिखौ सैला बेनिखायनो प्रकाश नार्जारिनि भिडिअखौ नायला इउटुबा जे मा खालामदों मिथिया नटिफिकेसन थाङा बिसोरो सार्चखौनो खालामना नायनो रोङा नटिफिकेसन खेबसे साबसक्राइब खालामबाय गैलाबो मिथिबायना गामि दैमु बसुमतारी नोंखौ गाज्रि बुंदों नों मा होनो सानफिनो नाय रायजो राजाफोर नोंथांमोना मा होनो आं नोंथांमोननि सायावनो आगारबाय सोर मोजां सोर गाज्रि नोंथांमोना सायख'नो हायो मिथिबायना बे सासे जुनियर बिनि सिगां जों बेसेबांबा गोबाव फैनाय मानसि जों मिथिगौ ल'फोरखौ मिथिबाय नङा होमबा सोरखौ माबायदि बुंजाथावना आरो मोनसे बुस्थुखौ जावफ्लेबाय थानो गोनांथि गैया मिथिबायना स' जुदि बेहा बिदिनो बुंनो गोसो जादोंब्ला बेखौ बुंनो होदो सापर्ट खालामहैथां जेबो नङा होमबा बयबो गावबा गाव खोथा थायो बेफोरखौ बुंनानै खुनु लाब गैया आरोना गाबोननि दिनाव मोनसे रेलि जागोन फर प्रटेक्शन एन्ड जास्टिस अफ बड' पिपल अन डिमान्ड जास्टिस फर जोंसार मोसाहारि एन्ड जनक कुमार ब्रह्म सासपेनसन अफ एडिशनेल एसपि अफ क'क्राझार नोंथांमोना सासपेन्ड खालामजानो लुबैगोन ना लुबैयाखै एडिशनेल एसपि क'क्राझारनिखौ बेवहाय लिरदों मोनसे लेट्स स्टेन्ड इउनाइटेड फर प्रटेक्शन अफ बर' पिपलखौ लानानै बर' हारिनि माखासे फरायसाफोर अल बिटिआर कलेज स्टुडेन्ट इउनियना बेयाव मोनसे लिरदों जेनेबा सासे मोनसे गभार्नमेन्ट कलेजानो हक बा अबेबा साइन्स कलेजानो हक स' बिसोरो जयै लोगो नांनानै गावसोरजों गावसोर मोनसे लोगो नांनानै बेवहाय मोनसे इउनिटि खालामनानै बिथांमोना मोनसे पस्टार बानायदों गाबोननि दिनाव 3टा बाजियाव जागोन होननानै बाट बेसेबां सैथो आंबो बेखौ मिथिया मानो होनब्ला आंनाव दासिमबो नटिफिकेसन फैयाखै मानो होनब्ला आंनाव दासिमबो जेबो फैयाखै जे आदा प्रकाश नों बेवहाय फैफा बा ओरैबायदि प्रकाश फंबाय नों बेयाव फै होननानै दिनैसिम आंनाव दासिम खबर फैयाखै बेनिखायनो आंहा बेयाव कनफिउज बेसेबां सैथोमार गाबोननि दिनाव धरना जागोन ना बेसेबां सैथो आंबो मिथिया बास पस्टावल'सो नुदों बेसेबां सैथो बेखौ मिथिया मानो होनबा आंनाव दासिमबो कलानो फैयाखै मानो होनबा कलाथ' आंनावथ' एभरिवेयार नाम्बार दङ फेसबुकआवबो होनाय दङ इउटुबावबो होनाय दङ जेरावबो मोनो आंनि नाम्बारखौ नङा होमबा प्रकाश नार्जारी कन्टेक्ट नाम्बारल' लिरना हो प्रकाश नार्जारी कन्टेक्ट नाम्बार आरामसे फैखायो नङा होमबा स' आंनाव दासिमबो कन्टेक्ट फैयाखै नोंमारगौ बेसेबां सैथो आं बेखौ मिथिया गाबोन जामारगोन जामारा आं बेखौ मिथिया दै मिथिबायना जामारनोबो हागौ जायाबो जानो हागौ मिथिबाय स' बिनिखायनो आं दा बेखौ बुंगोन आंनाव खबर फैथ'वाखै नालाय जास्ट आंनाव बे नटिफिकेसनाल' फैदों फेसबुकाव भाइरेल जानाय बाट आं बेखौल'सो बुंगोन आरोना बाट बिथांमोना बेवहाय पारमिसन लादों लायाखै लाखोना लायाखै बेखौबो आं जेबो मिथिया आरोना बेयाव बिथांमोना लिरदों काम अल लेट्स स्टेन्ड इउनाइटेड फर प्रटेक्शन अफ बर' पिपल काम अल रेलि फर प्रटेक्शन एन्ड जास्टिस अफ बर' पिपल अन डिमान्ड अफ जास्टिस फर जोंसार मोसाहारि एन्ड जनक कुमार ब्रह्म सासपेनसन अफ एडिशनेल एसपि अफ क'क्राझार स्टप दि फेक इनकाउन्टार अफ बर' youth Benue BTC Secretary to Kokrazar DC office organized by all BTR College Student Union date 21 September 3:30 PM means 3थासोआवनो सहैनाय नङा होमबा स' नोंथांमोना जुदि बे थारैनो सैथोब्ला नोंथांमोना गासै जाथायखौ नायनानै नोंथांमोना मा सानो एडिशनेल एसपि खौ सासपेन्ड खालामजानो लुबैदों नोंथांमोना
मा नोंथांमोना धरना होनायाव एडिशनेल एसपि खौ सासपेन्ड खालामथारगोन नामा नोंथांमोना मा सानो नोंथांमोना मा सानो नैयाव बुंदों आंखौ सासे फंबाया बुंदों आंखौ बेवहाय तन्मनि बसुमतारी होननाय फंबाया आदा गाबोन फैयाबा गाज्रि मोनथारगोन जों जिएसआनो होनहरखाबाय आंनाव सोरथाय जिएसआ अबे मोनसे जिएसआ साइन्सनिया ना गभर्नमेन्ट कलेजनिया बुंहरखोथाय आं बेखौ मिथिया आरोना फंबाया जुदि लाइभखौ नायदोंब्ला आंनाव खोन्थाहरफिनबानो जाबाय सोर जिएसआ बुंदों आरोना जुदि सैथोब्ला खोथाया जुदि बे बाथ्राया सैथोब्ला बेयाव आंनो बुंहरदों बा गाबोन फैनांगौमोन गाबोन जामारगोन अके साइन्सनि जिएसआ बुंहरदों मा नाम जिएसआ फंबाय अके क'क्राझार साइन्स कलेजनि जिएस एबा सुस्मिता बिनानावा माने बुंहरदों जाहैदों नैबे तन्मनि फंबायनियावहाय जे गाबोन थांनांगौ आङो स' नोंथांमोना मा सानो आं थांनांगौ ना थांनाङा जुदि थांनांगौब्ला नोंथांमोना आं जुदि थांनांगौबा थांनांगौ लिरबानो जाबाय आं थांनांगोन ना थांनाङा बेखौ थांनांगौबा नोंथांमोना बुंबानो जाबाय बेसेबां कमेन्ट होयो नायथानोसै आं थांनांगौ ना थांनाङा बेखौल' आं थाङोब्ला नोंथांमोना फैगोन ना आं थाङोब्ला नोंथांमोना फैगोन ना आंखौ बुंहरदों जेनेबा गाबोन फैयाब्ला गाज्रि मोनथारगोन जोंनो कलेज स्टुडेन्ट इउनियना आंखौ थाङाब्ला आंखौ गाज्रि मोनगोन जिएसआनो होनहरबाय जाहैदों बिनि मुङानो जाबाय सुस्मिता क'क्राझार साइन्स कलेजनि नोंथांमोना बुंदो दायो आं थांनांगौ ना थांनाङा बे क'क्राझार साइन्स कलेजनि सुस्मिता बिनानाव जिएस बुंनायनि बाथ्रायाव आं थांनांगौ ना थांनाङा आं फैबा फैगोन ना फैया जय बर' हारिनि we want justice फेकब्लाबो सैथोब्लाबो जोंनो जास्ट फिननायखौल' नांगौ जों इसेबां रावखौबो फर्स खालामा नङा होमबा पलिटिकेल बाथ्रा इस्यु दा खालाम पलिटिकेलनि बाथ्रा इस्यु दा खालाम होनदां पलिटिकेलनि बाथ्रा दा इस्यु खालाम जोंनोथ' फिननायखौल'सो नांगौ नङा होमबा जास्टिसल'सो नांगौ नालाय जोंनो नङा होमबा रावबोथ' जास्टिस होआथ' होनाखै रावबोथ' दासिमबो जास्टिस होआथ' होनाखै सोरबा जास्टिस होआ होनदों नामा स' बेनिखायनो पलिटिक्स कमेन्ट खालाम पलिटिक्सनि बाथ्रा दा रायज्लाय रलै र' कमेन्टफ्रा मासि स्पिड खारखोनो कमेन्टआनो कमेन्ट बिराद कमेन्ट नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायदोंब्ला स्टेटास हो दसे गोबाव सम थाबावनि जयैनो दसे गोबाव रुमाली बरगयारिया 200 रां डनेसन हरदों जोंसार मोसाहारि आरो
जनक कुमार ब्रह्मनि मुङाव नै पुलिस स्टेसनाव माबा मोनसे जादों नै बबेबा पुलिस स्टेसननि बियो आदा प्रकाश बे माबा जोंनि टिपकाय फबजराव जानाय आरो बे नंखाय मानसिखौनो इउएलबिनि होननानै हमना लाबोदोंमोन आरो सोरखौहाय पुलिसफ्रा बेखौ नायनानै एसे बुंलाय नोङो आच्छा बिथाङा बुंहरदों जेनेबा आंनियाव खोन्थाहरदों आरोना बे फंबाया जेनेबा बेवहाय रायजो राजाफ्रा जुथुमा जाना दङ आरो इउएलबिनि सोद्रोमा होननानै लाना थांदों जाहैदों टिपकाय पर्बतजरानि दै खोनासंबानो जाबाय आदा प्रकाश बे माबा जोंनि टिपकाय फबजराव जानाय आरो बे नंखाय मानसिखौनो इउएलबिनि होननानै हमना लाबोदोंमोन आरो सोरखौहाय पुलिसफ्रा बेखौ नोंथांमोना माबा मोनसे हरनो गोसो दंब्ला लाइभआवनो दानो हरखा आं प्ले खालामना होनि नोंथांमोना सोरबाफोर माबा मोनसे हरनो लुबैदोंब्ला आरो लोगोसे नोंथांमोना डनेसन हरनो लुबैदोंब्ला बे समाव डनेसन आं बुंनानै होनि मुंखौ मख'ना होनि हे सोर बुंलरि आं नंगौसै सोरखौ थुनाय बुंलरि जों सोर आरो आरो बिथांमोननि न'खरनि गासै सोद्रोमाफोरखौ नैबे स्पेसियेलि बिनानाव जाय अनिसा होननाय सासे गथ' दङ बे बिनानावनि बिमा बिसोर गावनि गथ'खौ बोरै नायगोन बेखौ नायनो थाखाय जों गासिबो जयै खौसेथियै जों मदद खालामलायनांगोन बेवहाय गाज्रि बे जेबो बाथ्रा कमेन्ट दा खालाम इसेबां हिंसा जानो नाङा एसेबां हिंसायारि कमेन्ट दा खालामबानो जाबाय अके 500 थाखा रां हरदों बेखौ सोर हरदों आं नोंथांनि सायाव देखायनि नैबे हरदों बे हरदों बे 500 रां हरदों रायजो राजाफोर बिथांनि मुङानो जाबाय गितिमा थेंक इउ गितिमा आं नोंखौ आब' जागोन ना मा जागोन आं आब' लिंसै थेंक इउ गितिमा आब' 500 रां डनेसन हरनायनि थाखाय नोंथाङा जे जोंनि जे थांखि खामानि मावनो लादों जों जे बै मोननै न'खरनो जों हैनो थांनो नागिरदों जों रायजो राजानिफोरनि कालेक्सन लानानै बेवहाय जे नोंथाङा जोंखौ लाजि फोनाङासै आखाइ खालि थांहोआलासिनो जोंखौ जयै खौसेथि नांनानै डनेसन हैनो नागिरनायाव मदद खालामबाय जाहाथे नोंथांमोननि बे फैसा हरनायजोंनो जोंनि आखायाव बुरजा रां लानानै जों थांनो हानाय केपासिटिखौ नुगोन बेयाव जों आपडेट होबाय थागोन बेसेबां डनेसन जाखो बेसेबां माखो आरो फुल स्टेटमेन्ट नांगौ नालाय फुल स्टेटमेन्टबो देखायगोन आरो लोगोसे आं बेखौ बुंगोन नोंथांमोना डनेसन हरदोंब्ला रिसिप्टखौ हरालासिनो थानो नाङा आरो बेयाव बुंलायगोन सोरनिबा रिसिप्टखौल' देखायो गुबुननिखौ देखाया स' बिदि नङा जाय मानसिया रिसिप्टखौ हरदों बे मानसिनि रिसिप्टखौ जों देखायखादों आरो देखायबाय थाखागोन आरो एलवेज देखायबाय थागोन सोरबा मानसि आरो डनेसन हरबावदों नामा ना सोरबा डनेसन हरबावदों बाट आंनाव स्क्रिनशट माबा फैदों खिन्थु बैयावहाय माबायाव नायनो हायासै आं वाट्सएपावहाय मानो होनबा बे लाइभ जाना दं नालाय अके बेयाव बुंदों बेवहाय लिरदों नै 91 रुपिस हरदों गौतम बर' होनना बुंनाया आरो बिनियाव थेंक इउ गौतम बर' थेंक इउ स' माच गुगल पे नाम्बारा जाबाय 9476977067 9476977067 बे जाबाय गुगल पे नाम्बार
आरो एकाउन्ट नाम्बार नांगौब्ला 331906800139 331906700139 बे जाबाय एकाउन्ट नाम्बार स्टेट बेंकनि। आं खेबसेबाव फिन एकाउन्ट नाम्बारखौ बुंनि 3319 कनफार्म खालामहरबानो जाबाय आंखौ डनेसन हरनायनि सिगां जायफोर कनफार्म खालामनो आरो लोगोसे जायफोर कनफार्म बिदि खालामनो गोसो गैया कल खालामनानै डाइरेक्टलि डिसक्रिपसनाव होनाय दङ बे डिसक्रिपसनाव थांनानै होनायानो कारेक्टखा नोंथांमोना बेयाव हरबानो जाबाय। सासे मानसिया कमेन्ट खालामहरदों पस्ट हरदों बिथाङा गाबोन जुदि रिलिज जायोब्ला सासपेन्ड खालामोब्ला फासिनि अर्डार जानांगौ जेपिसिम क'क्राझार डिएसपि बहाथो फासिसिम मोनगोन मोननाय नङा सासपेन्डआनो बेसेबां खिन्थु जों जोंनि खामानिखौ मावनांगौ। जों खौसेथि होननाया बेनि बिदिन्थि मोनसे जों गावनि खौसेथिखौ माब्लाबाबो लोरबां खालामनाङा। जों गावजों गाव जयै लोगो नांनानै खौसेथि थालायनांगौ नङा होमबा। स' आं बेखौनो बुंगोन गाबोननि दिनाव नोंथांमोना जयैनो खौसेथि जानानै जुदि ओंखारबोनो गोसो जादोंब्ला ओंखारबोबानो जाबाय। आंखौथ' लेंहरबायानो आंखौ लेंहरनाय हिसाबै आंथ' थांखानांसिगोनानो जाहैबाय। स' आं गाबोन थांगोन। स' नोंथांमोना फैगोन ना फैया नोंथांमोना कमेन्ट खालामदो। आं गाबोन थांगोन अब्ला नोंथांमोना फैगोन ना फैया गाबोन 2:30 2:30 बिटिसि सेक्रेटारियेटआव जायोना बहा जायो आंखौ थिखोना लांफाबानो जाबाय। जायफोर नायदों जायफोर दैदेनग्राफोर बिथांमोना आंखौ बै बिशाल मार्केट जराव थिखांना लांफाबानो जाबाय बा आंखौ लाना थांफाबानो जाबाय। कल खालामनानै लेंहरबानो जाबाय आं थांगोन नङाबा आंहा आंगा सांगा जाथारगोन माने। आं गाबोन फुङाव आपडेट होफिनगोन दै। आं गाबोन फुङाव आपडेट होफिनगोन थांनायनि क्लियारखौ। रुमालि बरगयारि दादा आं 200 हरदों चेक खालाम। थेंक इउ स' माच रुमालि बरगयारि थेंक इउ। सोरबा जुदि हरदोंब्ला 7740039057 आव हरबानो जाबाय। फन पेजोंबो हरजायो। फन पेजों हरोब्ला डाइरेक्ट SBI एकाउन्टआव माने सरि डाइरेक्ट मा खालाम एकाउन्टखौ एड खालाम। फन पेजों हरोब्ला डाइरेक्ट एकाउन्टखौ एड खालाम। 331906800139 331906800139 आरो IFSC क'डआ जाबाय SBIN 0002026 SBIN 0002026 बे जाबाय IFSC क'ड नाम्बार। एकाउन्ट नाम्बार जाबाय 331906800139 आरो लोगोसे IFSC क'डआ जाबाय SBIN 0002026 गासिबो जथाय नांनानै जि हायो थाइसे थाइनै थाइथाम जि हायो जेसेबां हायो जों हैनो नाजादों बेयाव नोंथांमोना मदद खालामबानो जाबाय। रायजो राजाफोर कमेन्टखौ ओरैनो ओरैथो होननानै खालामनाङा सानना रायजो राजाफोर नोंथांमोनाव जुदि अनदोंब्ला नोंथांमोना जुदि होनो हानाय गोहो दंब्लासो दै जुदि गैयाब्ला थेंक इउ स' माच नोंथांमोना बे कमेन्टखौ सेयार खालामना होबानो जाबाय। बेखौ सोरबाफोर हानाय मानसिया हरदों जों थाइसेबाबो थाइनैबाबो नायदो बेवहाय जोङो थाइसेबाबो एक्सेप्ट खालामनो थाइसेबाबो फैदों नाय आं नोंथांनि मिथियाव खोन्थानि थाइसेया बैयावसो दं बे नैबे मोनसे मबाइलावसो दङ। बर' हारिया जौगाथों जौगाथों टिपकाय पुलिसा दासो सासे सेंग्राखौ हमना लांदोंनो फेसबुकाव लाइभ होगासिनो ब्र'। अके आइ एम स' सरि मा जाखो बड'फा टेररिस्ट नङा आसाम पुलिसा मामानि पावार दं। बिटिआर सरकारा पावार गैया नामा दा पावार दङ बिथांमोना खालामगासिनो दं। रायजो राजाफोर बिथांमोननि आखायाव जि दङ जिखौ खालामदों बिथांमोनखौ हां एसे लानो हो बिथांमोना खालामगोन। बे गोदान सरकार जाहैबाय नङा होमबा स' मेनटेनेन्स खालामनायाव एसे टाइम लायो। ओरैनो कर'ना भाइरासआवनो गोबां प्रब्लेम खालामदों नङा होमबा स' जों बखिबाय थायोब्ला एसे दुखुआव नाङो। स' बिनिखायनो जों एसे
जोंनो नांगौ नङा होमबा जोंनो मा नांगौ जोंनो न्याय नांगौ जास्टिस बास जास्टिस बिदो मानोथो बखिनांगौ जास्टिसखौ बिनायाव ना न्याय होआ होनखो ना माखो न्यायथ' होआ होनाखैना स' बेनिखायनो जों जास्टिसआव बिनांगौ आरो न्याय होआखैथ' होना न्यायथ' होआ नङा होमबा न्यायथ' होआ होनाखैना सोरबा होनदों नामा न्याय होआ होननानै स' बेनिखायनो जों जास्टिस बि बेयाव सोंखारिनानै खुनु लाब गैया आदा आंबो बारा रां गैया नाथाय आं दुखुखौ नुना 100ल' हरगोन आदा लाइभआव आं हास्लाबासै डाइरेक्ट SMS खालाम आं गाबोन हरगोन थेंक इउ स' माच फंबाय नोंनि नामा मा नाममोन आं बेखौ मिथिला बिथांनि नामानो जाबाय मिस्टार सोरां स' रायजो राजाफोर गाबोननि दिनाव मोनसे गेदारिं जागोन बे गेदारिंखौनो आं नोंथांमोननिसिम फिन खेबसेबाव देखायबावनो सानदों बेवहाय बे गेदारिंनि पस्टारा बेसेबां सैथो बेखौ गाबोनसो मिथिगोन स' बेनिखायनो थेंक इउ स' माच जय बर' हारिनि जय बड'लेण्डनि जय थेंक इउ स' माच रायजो राजाफोर जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबो जोंनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर गासिबो दैदेनगिरि जोंनि बर' हारिनि मानगोनां दैदेनगिरिफोर जेरै एबसुनि दैदेनगिरि हारिनि दैदेनगिरि जिखियानो जाया मानो आफाद गोदान दानाय दैदेनगिरि पलिटिकेलनि लिडार्सफोर दैदेनगिरि आरो फार्मार्स दुलाराय फरायसा आफादनि दैदेनगिरि फरमार आरोना आरो लोगोसे दायो बिटिआर सरकारनि गाहाय दैदेनगिरिमोन मानगोनां गासैखौ खुलुमनाय थाबाय नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायदोंब्ला सोरबाफोर थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय टाइम होनायनि थाखाय बाट आं बेयाव बुंगोन गासिबो जयै खौसेथि लोगो नांनानै जोङो बेयाव होनांगोन आरो लोगोसे जों बेखौनो बुंगोन जय बर' हारिनि जय जों रावजों दुसिलायनाङा जों जास्ट जोंनो फिननायखौ नांगौब्ला अब्ला जोंनो फिननाय नांगौ जोंनो जास्टिस नांगौ बेखौल' बा जों सोरखौबा दुसिनाय मानाय जों जास्टिसखौनो खालामाखै जों माबाखौनो खालामाखै बोरैथाय जों दुसिनांगौ सोरखौ जों दुसिगोन नङा होमबा सोरबा बुंदों नामा बेवहाय जों न्याय होआ होननानै सोर बुंखो न्याय होआ होननानै स' बिनिखायनो रावखौबो दुसिनाङा जों खौसेथि जा जय बर' हारिनि जय बड'लेण्डनि जय बड'लेण्ड आर्मिनि जय रायजो राजानि जय बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि जय दुलाराय फरायसा आफादनि जय बिटिआर सरकारनि जय आरो जय जेसेबांखिनि दैदेनगिरिफोर गासिबो रायजो राजाफोरनि थाखाय जय आरो जेसेबांखिनि जोंनि बर' हारिनि फरायसाफोर जय जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय कलेज स्टुडेन्ट रायजो राजाफोर कलेज स्टुडेन्ट फरायसाफोर बिनानावमोन बिब'मोन बिदा फंबायमोन गासैखौबो जय आरो लोगोसे जेसेबांखिनि फोरोंगिरिफोर जय आरो जेसेबांखिनि बिटिआरनि हालामाव थानाय गासैबो रायजो राजाफोर आं मुंखौ बुंजोबनो हाला डिपार्टमेन्टखौ बुंनो हाला जेबो हाला बाट गासैखौबो जय स' बिनिखायनो जों खौसेथि जानो नाजा बखिलायनो नाङा जाय बे बखिदोंना बे समावबो जाय बेयाव बेबायदि कमेन्ट होदों बे मानसिया गावनो बानायग्राखा बियो मिथिबायना बे जाथिनि दुश्मनसो बियो मिथिबायना बे मानसिया जाथिनि दुश्मनसो मिथिबायना आरो कमेन्टखौ नायनानै जानला मोनला नोंथांमोनाबो फल' खालामनाङा नोंथांमोना जास्ट सोरबा बायदिया मा खालामो 100टा 200टा 300टा कमेन्ट खालामनानै बास बे रेडि कमेन्ट खालामबाय थागोन नोंथांमोना मा सानगोन बे मानसिया बिदिनो मारदां बिनिखायनो बेखौ बिदि बुंदों बिदि नङा रायजो राजाफोर नोंथांमोना भिडिअखौ नायग्रो बिनि उनावसो बुं नेरसोन सरगयारियाबो 40 रां हरदों नेरसोन सरगयारिया 40 रां डनेसन हरदों आं खेबसेबाव फिन जोबथायना बुंबावगोन गुगोल पेनि नाम्बारा जाबाय 9476977067 9476977067 गुगोल पेनि नाम्बार एकाउन्ट नाम्बारा जाबाय स्टेट बेंक अफ इन्डिया 3319068013 आइएफसि क'डा जाबाय SBIN 0002026 खेबसेबाव आं बुंबावनि गुगोल पेनि नाम्बारा जाबाय 9476977067 एकाउन्ट नाम्बारखौ बुंनि स्टेट बेंक 3319068013 खेबसेबाव बुंबावनि 3319068013 फ्रिदम बर'आ 200 थाखा हरदों दासो हरदों फ्रिदम बर' थेंक इउ स' माच नोंथांनि बे कन्ट्रिबिउटनि थाखाय 200 रां हरदों फ्रिदम बर'आ आं नोंथांनि सायाव बुंनि गुगोल पे नाम्बारा जाबाय थेंक इउ स' माच फ्रिदम थेंक इउ मेसेज हरदों नोंथाङा आं नोंथांनि मेसेजखौ फरायनो हाला खिन्थु आं नोंथांनि नामखौ नुखाबाय फ्रिदम थेंक इउ स' माच नोंथांनि आंनि मेसेजखौ नुवाब्लाबो आं नोंथांनि बे माने फैसा रां हरनाय डनेसन हरनायखौ आं नुबाय थेंक इउ फ्रिदम थेंक इउ स' माच खुलुमनाय थाबाय आं खेबसेबाव फिन बुंबावनि 3319068013 आइएफसि क'डा जाबाय SBIN 0002026 SBIN 0002026 रायजो राजाफोर गुगोल पेनि नाम्बार जाबाय 9476977067 आरो नोंथांमोना UPI ID नांगौब्ला नार्जारि प्रकाश 1995@OKSBI UPI ID आ दै नार्जारि प्रकाश 1995@OKSBI खिन्थु नोंथांमोना
बे मबाइल नाम्बारावनो हरनाया साबसिन जागोन 9476977067 9476977067 मा कमेन्ट हरो माबाया So thank you so much guys भिडिअखौ नोंथांमोना लाइभ थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय 45 मिनिट्स आं लाइभ थाबाय 46 मिनिटआनो जासिगोन नोंथांमोननि अननाय आरो सिबिनायनि थाखाय नोंथांमोननि गेजेराव आं बेखौ बुंगोन नोंथांमोना गोसो गोरबोजों नोंथांमोना जि हायो डनेसन खालामनानै जों बिथांमोननो हैनो हानाय केपासिटिखौ खालामना हो पाब्लिक मानि टु पाब्लिक पकेट इसोरनियाव आरज गाबज्रियो नोंथांमोननि गोसोआ अराय सम गोजोननाय थाबाय थाथों नोंथांमोननि आत्माया सोरगोआव अबंलावरिजों थाफानो हाथों आरो लोगोसे बेखौनो बुंगोन जुदि फेक इनकाउन्टार जामारदोंब्ला सैथोयैनो अब्ला माबा मोनसे नङा माबा मोनसे साजा होखाथारनांगोन आं बेखौ बुंगोन आरो लोगोसे जि हायो जोङो गाबोन दिनावहाय जोंनि फंबायमोन बिब'मोन बिनानावमोन नोंथांमोना दरना होयोब्ला बेयाव थांनानै हैबानो जाबाय स' गोजोननाय थाबाय आंबो 200 हरबाय ब्र बेंगलरनिफ्राय ए मोसाहारिया 200 डनेसन हरदों होनना बुंदों बाट आंनाव बिलखौ रिसिप्टखौ हराखै रिसिप्टखौ हरबानो जाबाय फंबाय बा ब्रादार स' थेंक इउ स' माच गाइस जै बर' हारिनि जै थेंक इउ स' माच गाइस जै बर' हारिनि जै मोजाङै सिमां नुदो आरो उन्दुदो गाबोननि दिनाव ओंखारनोबा ओंखारदो आरो लोगोसे गाबोन आं मोनसे आपडेट खालामफिनबावगोन फुंबिलि समाव नेनानै थादे आरो मर्निं बड'लेण्ड एबा टाइम्स अफ बड'लेण्ड TOB बड' टाइम्स अफ बड'लेण्डआव थांनानै साबसक्राइब खालामहैथां मिथिबायना चेनेल गोदान बेयाव पर्टेलनि निउस आपडेट होबाय थायो फुंबिलि सानफ्रामबो 8 बाजिनि गेजेराव होयो 8 आरो 7 बाजिनि गेजेराव नायदे जुदि नायखांदोंबाबो गुबुननिखौबो नायखांदोंबाबो जोंनिखौबो थांनानै नायहैबानो जाबाय सापर्ट खालाम अब्लासो निउसखौ होनो गोसो जायो नङाब्ला बयबो जुदि बेबायदिनो जायोब्ला सोर निउसखौ होगोन नङा होमबा स' जै बर' हारिनि जै आरो लोगोसे नोंथांमोना अनलाइन शपिं खालामनोब्ला खेबसेबाव आं बुंगोन ट्रेडजिआव थांनानै गुगोलाव थांदो क्रमआव थांदो www.tradoji.com आव थांदो बायहैदो बायनो रोङाखैब्ला सोंहरबानो जाबाय कमेन्ट कल खालामनानै सोंहरबानो जाबाय जों मदद खालामगोन आरो बेयाव जों चेटिं खालामनो हानाय दंजोबो गासिबो फेसिलिटिस नोंनि न'सिम डिलिभारि जागोन नोंनि न'सिम मिथिबायना नोंनि न'सिम डिलिभारि जागोन जेबो कनफिउस गैया आं दङ कमेन्ट बे भिडिअखौ रेकर्ड खालाम आं दङ डिलिभारि रिक्सखौ थेंक इउ स' माच खुलुमनाय थाबाय बाय बाय